खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनै मोनसे गोदान भिडिअ बरायनानै लाग्रोलायबाय। दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ। दिनैनि मेइन टपिकआनो जाबाय जे बिथांजो फावखुंग्रि कनजिता बर'नि बिथांखौ लाइभ श'नि थाखाय माबोरै मोनगोन बेखौ नोंथांमोननो आङो खोन्थानो होननानै बे भिडिअखौ लानानै फैदों दै लोगोफोर। बिथाङा देग्लायनि बे 2025 मायथाइयाव मोननै गोदान सं दिहुनदों दै लोगोफोर। बे संफोरानो जाबाय, नोंथांमोनाथ' एसे सिगां ओंखारनायखौ नुखांखादों रिल्स बानाय जाय सङा बयनिफ्रायबो बांसिन पपुलार जादों दे बर'नि एलबामाव। एसेबां खम समनि गेजेरावनो बर' एलबामखौ बेबायदि नुफेरलाबायाखै दे लोगोफोर, बेबायदि भिउस थांनाय। बिथांनि सङा ओरैबायदि सुपार डुपार जानानै थांखांखाबाय। आरो दिनैसो हादानाव मैदेर फैयो मोनसे गोदान बिथांजोनि मिउजिक भिडिअ बैसागु सं ओंखारनानै थांबाय दे लोगोफोर। बे बैसागु सङाबो ओरैबायदि मोजां दे दस्राफोरनि भिडिअनिफ्राय बियो इउनिक कन्टेन्ट दै लोगोफोर। बे सङा ओरैबायदि हिट जाखाबाय दै लोगोफोर, 1 घन्टायावनो 5000 भिउस थांखाबाय। नोंथांमोना दाबोनो नायाखैबा बे भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होनानै होनाय दं। नोंथांमोना बे लिंकआव क्लिक खालामनानै नायबानो जाबाय। दानिया मेइन टपिकआव फैनोसै लोगोफोर। जुदि नोंथांमोननो बिथांजोखौ लाइभ श'नि थाखाय नांगौबा, अबेबा मोनसे प्रग्रामाव बिथांजोखौ मोसानो एबा माबा मोनसे दिन्थिफुंनो थाखाय नांगौब्ला, नैबे स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोनहा मोननो हागोन दे लोगोफोर। बे कन्टेक्ट नाम्बारखौ आं होनाय जायाखै दे लोगोफोर। बिथांमोनानो हादानाव मैदेर फैयो संनि लास्ट क्लिपाव बे कन्टेक्ट नाम्बारखौ होनाय जादों। जुदि नोंथांमोननो नांगौबा बे कन्टेक्ट नाम्बाराव बिथांखौ कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोनहा मोननो हागोन दे लोगोफोर। बिथांनि रोंगौथिया मा दं, बिथाङा श'आव बिथाङा प्रग्रामाव मा दिन्थिफुंहैनो हागोन, नोंथांमोना बेखौ सानदोंबा आङो नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानानै गालांखानोसै। बिथाङा लाइभ श'आव दिन्थिफुंगोन गावनि बे मोननै संखौ बियो 100% गोरोन्थि लानानै बियो मोसानाय दिन्थिफुंगोन दे लोगोफोर। आरो बिथाङा गोबां रिल्सबो खालामखायो नालाय लोगोफोर, बर' एक्ट्रेसखा नालाय लोगोफोर। गोबां मिउजिक भिडिअखौ बिथाङा मोसानानै नोंथांमोननो दिन्थिगोन आरो माखासे बिबुंथिफोर होलांगोन, जाय बिबुंथिया मटिभेसन आरो फेस्ला बेबायदि माखासे बिथाङा डायलगफोर होलांगोन दे लोगोफोर। नोंथांमोना नांगौबा बे स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामबानो जाबाय। आङो भिडिअखौ एसेबां गोलाव खालामनो सानाखै। जोबथारनायाव आङो नोंथांमोनाव मोनसेल' रिकुवेस्ट खालामनो सानदों। अन्नानै आंनि चेनेलखौ फैबाय थानाय बैसागुनि सिगां नोंथांमोना जुदि 1K साबस्क्राइबार कमप्लिट खालामनो हायोबा आङो गोजोननाय मोनगौमोन दे लोगोफोर। नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ अन्नानै 1K साबस्क्राइबार खालामनो नाजादो बिफर बैसागुनि। दिनै भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। बयनिसिमबो गोजोन्थों।